लोगोफोर नैबे जिनिसानो माने गाज्रि जानानै दंमोन थामहिनबा आंनि जिथु सिगाङाव बाइक इउज खालामनाय बयानि माइक बेयो माने गाज्रि जानानै दंमोन आवाजआ एसे कमजोरि जानायलाय आं बेखौ माने इउज खालामाखैमोन आरो बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअ मोननो हायाखैमोन स' बिदिब्ला गमामा मैया मोनाबिलि समावहाय बे प्रडाक्टआ सफैबाय थामहिनबा दिनै नोंथांमोना आपडेट होबाय आं आरो दिनैनिफ्राय नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो हासिगोन जिहेतु माने आंनि आखायाव माइकआ सफैबाय नालाय स' बिदिब्ला नोंथांमोनाबो जुदि बे माइकखौ जुदि दासिमबो लायाखैब्ला नोंथांमोना बे माइकखौ अर्डार होनानै लानो हागोन फ्लिपकार्टनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ पारचेस खालामनो हागोन बा एमाजनावबो नोंथांमोना बेखौ पारचेस खालामनानै लानो हागोन बेयावहाय नोंथांमोना बेखौ ग्रीन एर'नि जिथु वायारलेस माइक्र'फन बेवहाय नोंथांमोना गोजान जानथायनि गेजेरजोंबो बेखौ इउज खालामनो हायो जिहेतु बयायावहाय मोनसे तार थायोमोन बे तारनि गेजेरजोंसो नोंथांमोना डिस्टेन्सआवहाय बेखौ बानायनांगौ जायोमोन जिहेतु बेवहाय बे ग्रीन एर'नि जे माइक बे माइकआवहाय वायारलेस बेवहाय जेबो तार गैया नोंथांमोना बेखौ 25 मिटारसिमहालागै जानथायाव थानानै नोंथांमोना बेखौ भिडिअ बानायनो हागोन जायफोरानोखि ब्लग बानायो बा जायफोरानोखि पडकास्ट बानायो बिथांमोननि थाखाय बे सुबिदानि मोनसे प्रडाक्ट बेवहाय नोंथांमोना सिंगल माइकबो मोननो हागोन आरो बेवहाय डुवेल माइकबो नोंथांमोना मोननो हागोन डुवेल माइकआ बेनो जायफोरानोखि पडकास्ट बानायो बा जायफोरानोखि इन्टारभिउ लायो बिथांमोननि थाखाय डुवेल स्पिकारनि माइकआ बेवहाय नोंथांमोननि थाखाय खाबुनि जागोन आरो जायफोरानोखि ओरैनो नर्मेल भिडिअ बानायो बिदिब्ला बिथांमोननि थाखाय सिंगल स्पिकार माइकआनो नोंथांमोननि थाखाय साबजाथाव जागोन स' बिदिब्ला बे बक्सआवहाय मा दङ आं नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनानै होनि जे बेवहाय नोंथांमोना मा बुस्थु मोनफायो आं बेखौ नोंथांमोननो खेवनानै बा आनबक्सिं खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन मैयानो आनबक्सिं खालामखाबाय दिनै नोंथांमोननो दिन्थिनो थाखायल'सो आं बेखौ खेवनानै होनोसै बे जाबाय ग्रीन एर' कम्पानिनि वायारलेस माइक्र'फन जुदि नोंथांमोनाबो बेखौ पारचेस खालामनो लुबैब्ला फ्लिपकार्ट आरो एमाजननि गेजेरजों अनलाइनावहाय नोंथांमोना बेखौ अनलाइन अर्डार खालामनानै लानो हागोन थ' बिदिब्ला दानिया बेवहाय जुदि नोंथांमोना खेवनानै नायोब्ला जे बेवहाय मा दङ मा गैया नोंथांमोना बेखौ खेवनानै नायोब्ला बेनि गेजेरजों नुनो मोनगोन जे बेवहाय बेबायदि माइक थायो जायफोरानोखि माने सिंगल स्पिकार नोंथांमोना जुदि अर्डार खालामोब्ला बेयाव मोननै स्पिकार दङ बेनिनो जुदि सिंगल स्पिकारबा बेयो मोनसे थागोन आरो जुदि जायफोरानोखि बेबायदि मोननै स्पिकारखौ नोंथांमोना अर्डार खालामो अब्ला नोंथांमोना बेबायदि मोननै स्पिकारा नोंथांमोननि सेराव ओंखारनानै फैगोन थ' बिदिब्ला दानिया बेवहाय नोंथांमोना बेखौ नायदो बे जाबाय मेन स्पिकार थामहिनबा माइक्र'फना बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों मेन माइक्र'फना बेबायदि जागोन बे मोनसे बेनिफ्राय नैबे मोनसे बेफोर बेबायदि डुवेल स्पिकारनि माइक्र'फन स' बिदिब्ला बिनिफ्राय नैबे जाबाय रिसिभार बेखौ नोंथांमोना मबाइलावहाय कानेक्ट खालामनानै लानांगोन जायफ्रानोखि C टाइपनि चार्जार दङ बेवहायनो बियो आरामसे फिट जायो नोंथांमोना बेबायदि C टाइपनि चार्जारावहाय बेखौ नोंथांमोना प्लाग खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय गाहायाव दङ नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि जि चार्जार जायखौ नोंथांमोना चार्ज खालामगोन बेनि चार्जारा बेबायदि गाहायाव दङ बेखौ बेबायदि खेवनानै नायब्लानो जाबाय बेनिफ्राय बेवहाय बे जाबाय बेनि बक्स बेवहाय इउजार मेनुएल दङ इन्सट्राक्सनफोर दङ जुदि नोंथांमोना माखौबाफोर बुजियाखैब्ला बेवहाय नायनानै नोंथांमोना बुजिनानै लानो हागोन आरो बेनिफ्राय इउज खालामनो हागोन बेनिफ्राय बेवहाय दंबायो ग्रीन एर'नि 1 इयारनि जिथु वारेन्टि कार्ड बेवहाय नोंथांमोना बे कार्डनि गेजेरजों बेखौ वारेन्टि रिप्लेस खालामनो हागोन थ' बे जाबाय बेनि बक्स साइड बेखौ आउटसाइडआव दोननानै बेनिफ्राय दानिया जों मोनसे बक्सखौ नायबावनि बेवहाय चार्जार बे चार्जारा माबायदि बेखौ खेवनानै नायदिनि बेवहाय जुदि खेवनानै नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बे जाबाय माइकनि कभार बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे जाबाय माइकनि कभार जिहेथु बे कभारखौ बोखारनानै नैबे कभारखौ बिनि जायगायाव रिप्लेस खालामनानै लानो हायो थामहिनबा लागायनानै लानो हायो बेवहाय बेबो मोननै दङ बेबायदि बेनि उनावनो बेवहाय नुनो मोनगोन चार्जार दङ चार्जार जायखौ नोंथांमोना स्पिकारखौहाय माइक्र'फनखौहाय नोंथांमोना चार्ज खालामनो हागोन बेयावबो नोंथांमोना खनसेयैनो गंनैखौबो चार्ज खालामनो हानाय फेसिलिटि बेवहाय नोंथांमोननो चार्जारावहाय होनानै होदों स' नोंथांमोना बेबायदि बेवहाय उनथिंजाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे बेवहाय माइकखौ बेबायदि चार्ज खालामनानै होनो हागोन बिदिहाय नोंथांमोना बेखौ चार्ज खालामनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय जिथु रिसिभार दङ रिसिभारावहाय बेवहाय जेबो बेटारि गैया नोंथांमोना बेखौ चार्ज होनो हानाय नङा जिहेतु बेवहाय
बायसान्सनि थाखाय बेवहाय कानेक्सननि थाखाय प्लाग इन होनानै होदों नोंथांमोना बेबायदि डाइरेक्ट कारेन्टनि गेजेरजों बेखौ नोंथांमोना कानेक्ट खालामनानै लानो हागोन। थ' बिदिब्ला बेफोर जाबाय माने बेनि जिहेथु प्रडाक्ट नोंथांमोना बेबायदि बे बक्सनि गेजेरावहाय नोंथांमोना बे बक्सनि सिङावहाय बेबायदि प्रडाक्टफोर थागोन। स' नोंथांमोना बेबायदिनो जुदि गोसो दङब्ला नोंथांमोना बेखौ पारचेस खालामनानै लानो हागोन। जिहेथु बियो वायारलेस माइक नोंथांमोना बेबायदि जुदि नोंथांमोनाबो सिगाङावहाय जुदि बयानि तार गोनां जुदि नोंथांमोना माइक्र'फन इउज खालामबाय थायोमोनब्ला बिनि उनाव नोंथांमोना जुदि तार गैयि जुदि वायारलेस माइक बाहायगोन होननानै जुदि नोंथांमोना साननानै दङब्ला नैबे ग्रीन आरोनि बे जिथु माइक्र'फन बेखौ नोंथांमोना इउज खालामनो हागोन। बिदिब्ला बे बक्सनि सिङावहाय बेखिनि प्रडाक्टआ बेवहाय दङ थामहिनबा बेखिनि जिनिसफोरा बेवहाय हाबनानै दङ। स' नोंथांमोना मोनबाय नैबे मोनथामानो मेन नैबे मोनथामनि नोंथांमोना बेवहाय बेनि जिथु पावार अन अफ बटना बेनि उनथिंजाय दङ नैबे खर'आवहाय नै बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जे बेनि पावार अन अफ बटना बेवहाय दङ। स' नोंथांमोना बेवहाय थुनानै होनाय लोगो लोगोनो नैथिंजाय ब्लिंक जागोन नै बेबायदि लाइट जोंनानै फैगोन। बे जोङोब्लानो नोंथांमोना बुजिनानै लादो बेयो अन जाबाय आरो बिनि गाहायावनो बेटारिनि सिम्बल दङ। बे बेटारियाव जुदि नोंथांमोना बेटारिया ल' जाब्लायोब्ला बेवहाय नोंथांमोननि बेटारिनि जि सिगनेल बे सिगनेलखौ बेवहाय दिन्थिनानै होगोन आरो बेवहाय गोजौआव नोंथांनि माइकआ कानेक्ट जादोंना जायाखै बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे बेवहाय माइकआ केन्सेल आरो अपेन बेवहाय मोननै अपसन दङ। नोंथांमोना नायनानै बेखौ इउज खालामब्लानो जाबाय। बिनि उनाव जिथु रिसिभार बे रिसिभारखौ नोंथांमोना मबाइलनि चार्जार सि टाइपनि चार्जार प्लागआवहाय नोंथांमोना बेवहाय सोनानै होब्लानो जाबाय। बिनिफ्राय बेवहाय मोननै लाइट दङ बेवहाय बे मोनसे आरो नैबे मोनसे जिहेतु बेवहाय मोननै स्पिकार दङ नालाय बेखायनो बेवहाय लाइटआबो मोननै दङ। जिहेतु मोनसे लाइटनि एगेन्स्टआवहाय मोनसे स्पिकार आरो मोनसे लाइटनि एगेन्स्टआवहाय मोनसे स्पिकार बेवहाय नोंथांमोना जेबो चार्ज होलायनांगौ गोनांथि गैया। बेवहाय जेबो बेटारि गैया। बे डाइरेक्ट मबाइलनि बेटारिजोंनो बेवहाय कानेक्सन जायो आरो बेवहाय कानेक्सन जानाय लोगो लोगोनो बेवहाय ब्लु कालार नोंथांमोना ब्लु लाइट बेवहाय ब्लिंक खालामगोन। अब्ला नोंथांमोना बुजिदो जे बेवहाय नोंथांनि जि लाइट बियो कानेक्ट जाबाय होननानै नोंथांमोना बेवहाय साननानै लानांगोन। अब्लानो बिनि उनावनो बेवहाय जेबो गोदान एप्स डाउनलड खालामनांगौनि गोनांथि गैया। अपसन बेवहाय खेवनांगौनि गोनांथि गैया। जायखिजाया OTG होननाय अपसनखौ नोंथांमोना बेवहाय अपेन खालामनानैनो बेवहाय नोंथांमोना बेखौ डाइरेक्टलि इउज खालामनो हागोन। अब्ला बे प्रडाक्टनि सोमोन्दै बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि बेखौ पारचेस खालामनो लुबैब्ला अनलाइननि गेजेरजों बेखौ नोंथांमोना फ्लिपकार्ट आरो एमाजननि गेजेरजों पारचेस खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय दाबावगारदो।